माबायदि राजमहल बायदि मा एसे गिदिर न' बानायखो बेवहाय बर'नि गुदि धोरोम आंगो धोरोम बाथौनि माने नेरसोन सिजौ बे साबदालायखौहाय माने दायो गोदान बानायगासिनो दं। खुलुमबाय गिबियावनो साफ्रोमखौ दिनैनि मोनसे गोदान भिडिअ गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरना लाहरनाय जालायबाय। दिनै दंफैयो नै सिंग्रियावहाय एसे फुजा होनो फैदों। मा देखायलांनो हायो दिनैनि ब्लगाव नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै। मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होदो, चेनेलाव गोदानब्ला गावनि फन साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। बिदिब्ला भिडिअखौ नायनो रेडि जादो। ओरैजाय दङ जोंना जोंनि बाथौ थानसालि बेनिफ्राय दायो माने बेवहाय बानायगासिनो दं आरो ने जोंनि बे बाथौ माबाखौबो थानसालिखौ बानायगासिनो दं दायो नायनो हागोन नै दायो माने गोदानै बानायगासिनो दं नैखौ बाथौ थानसालिखौहाय नोंथांमोना नायनो हागोन नै नैबेयो जाहैबाय जोंनि बर'नि आंगो गुदि धोरोम बाथौ धोरोमनि नेरसोन माने सिजौ इयो नायनो हागोन नै नोंथांमोना नै बेबायदि जानानै दं आरो दायो बेनो आरो जेब्ला शिबरात्रि जायो शिबरात्रि फुजा जायोना बेवहाय बिराद गिदिरहाय जायगाखौनो मोनलाया बेवहाय रायलायनो ओमफ्राय गोजान गोजाननि मानसिफोरा फैनानै बेवहाय आर'ज गाबफैयो ओमफ्राय नोंथांमोना नायनो हागोन बर्थमानै बेबायदि जाना दं जायगाफ्रा साबदालायखौहाय माने दायो गोदान बानायगासिनो दं नै बेफोरो जाब्लाथ' बिराद मोजां जासिगोन जोंनाबो बर्थमान दायो माने जाथ'वाखै आरो बानायगासिनोसो दं नोंथांमोना आङो इथिंजाय गिदिंनानै देखायनोसै नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय नैबेयावहाय खासेव दं होनदोंमोनलै नुयोना नुवाथाय ओइ नै खासेवआ नै नुदोंना नोंथांमोन इयो जाहैबाय खासेव आरो इयो नैयोहाय ओंखारदों थ' नैबे जाहैबाय सिंग्रि हाजो मानसिफोर गाखोनानै दङ इनि गोजौआवहाय नायनो हागोन माने रिक्सनि जायो दे नोंथांमोना फैयोब्ला जानला माला गाखोनो नाङा गोलैलाबायनानै दोलालाबायनोबो हागौ मानसिफ्रा माने गाखोगासिनो दं ओमफ्राय रिक्सनि जायो बायसान्स गोलैयोब्ला लावनोबो हागौ जि गिदिर गिदिर अन्थाइफोर दङ नैबे जाहैबाय सिंग्रि आरो नोंथांमोननो गाहायाव थांनानै एसे देखायबावगोन आङो नोंथांमोना नायलांबानो जाबाय ओमफ्राय नैयावहायबो माने मन्दिर दं आरो बेवहायबो माने खुलुमो मानसिफ्रा आङो दायो माने गोजौआव गाखोनानै दं नैबे सिरिजों फैनानै नै गोजौआव गाखोनानै दं आङो गाहायाव थांनानै एसे देखायनो नाजाबावनोसै भिडिअआ बारा गोलाव जानाय नङा नोंथांमोना जुदि नायलांथारबानो जाबाय मोजां मोनोब्ला आरो लाइक मोनसे होब्लानो जाबाय गाहायाव ओंखारनानै दा आङो नैबे गोजौआवनो दंमोन बे गोजौआवहाय नैबेयाव माने मानसिफ्रा गोजौआव बेयाव गाखोफैनानैयावबो फुजा होफैयो आरो ओमफ्राय आं दायो मेन मन्दिरथिं थांनानै ओइथिंजाय माने गोदान न'फोर बानायसोगारदों बेखौ एसे नायहैनो र' हाजार त्रिशुल दं बेयाव दा सानबाबो सानख'नो हाया बुंख'नो हाया आरोना नैबेनो मेन मन्दिरा सिङावहाय हाबथ'ला आङो अन्थाइनि आरोना इयो अन्थाइनि गोजा आखाइजोंनो बानायनाय गोदोनिनो नैयो जाहैबाय बले बाबा माने महादेबनि मुसुखा नैथिंजायबो दङ नै अन्थाइफोर दङ बिदिनो शिबलिंगफोर बानायनानै दोननाय दं नै जायफोर माने दायो फुजा होनो फैदों बाथिखौहाय नैबेयावसो सावनो होदों आरोना बेवहाय सावदों आरो ओमफ्राय सिङावहाय सावनो होआखै माने प्रसादफोरखौ बेयाव लांनो हायो आरो हाबहैनो हायो खुलुमहैनो हायो त्रिशुल मन्दिराव हाबनानै देखायनो र' आं नोंथांमोननो नैबेयो जाहैबाय त्रिशुल मन्दिर आरोना नायनो हागोन बेयावहाय खै हाजार त्रिशुल दं बेयावबो सानख'लायनो हाया बेयाव हाजार त्रिशुल दं अरखौथ' बिदिनो फोजोंबाय थायो बेयावहाय ओमफ्राय बेवहाय दायो दाथ' बलबम जासिगोन नालाय बेवहाय माने जायगाखौनो मोनलायनाय नङा दायो एरायलायनो माने फैगोन देवबारनिफ्राय सुरु जासिगोन आरो दाम मारिनाया बानायगासिनो दं नैबे त्रिशुल मन्दिरखौबो आरो बिथिंजाय मा दंबावो एसे देखायलांबावनि आङो नै मेथाइ खनगासिनो दं गान गासन
नै बिथिंजाय आरो बानायगासिनो दङ फैगोन शिवरात्रियाव माने एसे सोलायसिगोन जायगाफ्रा नैसो बानायगासिनो दं नै गोदान बानायगासिनो बेयावबो हाखर जावना दं बेयावबो मा बानायनो नागिरखो दा बानायगासिनो दं आरोना नै नायनो हागोन नै बेखौबा मा बानायबावगोन दा ओरैजाय दङ नन्दि महाराज हर हर महादेव नैबेयो जाहैबाय नन्दि महाराज गाव माता नैबेनो आरो मेन गेटआ हाबबोनाय गेटआ नैबेजोंनो हाबबोनांगौ थ' आङो नैबेयावहाय 10 थाखा होबाय बेनिफ्राय आरो मेथाइ खनग्रानोबो 10 थाखा होबाय आङो बर्थमान माने आंनाव होनो हानाय फैसा दं नालाय होबाय आङो बेनो 10 थाखा बेनो 10 थाखा होबाय नोंथांमोन नुदोंना नै न'आ माइसि गिदिर राजमहल बायदिखा ओरैबायदि समायना बानायदों माने मानसि थायोना थायाथाय माथो दरजायाव गोबोरखि गोजासो बानायनायाथ' जोबोद समायना बानायदों नै जा मोजांखा कालाराबो शिवरात्रियावथ' माने जेब्ला फुजा जायो बेयावहाय माने बिराद गिदिर मेला जायो आरोना एरायलायनो जायगा मोना बेयावहाय मानसिजों मानसि माने खर'जों खर'ल' नुखायो ओमफ्राय दायो माने दै गोजा आरोना दैज्लां बोथोर नालाय बै नै बुरलुंबुथुर दैयाहाय बारा गोजान नङा आरो खाथियावनो दङ मा नांगौ माने फुजानि सामान सेस बेवहाय मोनजोबो आरो बेवहायनो लानानै बायनानै ओरै दखान जिं जिं जिरायजोबनाय दंखायो नै दखानफोर दंजोबखायो बायनानै लानानै बेवहाय फुजाखौ होफैनो हायो आरोना बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला एसेयावनो दोनथ'नोसै बिदिनो लोगो मोनलायबाय थागोन नोंथांमोना चेनेलखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो आरो गावनि फंबाय साना चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय बिदिबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै जय बर' हारिनि गोजोन्थों